नोंसो आंखौ एदावनो जमना दंलायो आरो बियो दिनैबा बेखौ गाज्रि रायगोन आं नोंसानि आदा आफामोनखौ लिंनानै लाबोनो होननायालाय माथो जाखो या गासिबो बिजि गोजा नालाय नै बाजैया फैबाय आंनि अनजालि नैबे गलाब बिबारखौ आजावदो आंनि मोजां मोननायखौ नाजावदो आंनि गार्लफ्रेन्ड जादो लाजिया नोंहा गोसोम बन्दा दानो जेरै नाम एरै मानसि नोंबो गोसोम आंबो गोसोम सानैजों जोबोद समायलायगोन नोंबायदि हौवाखौ नाङा आंनो नों आंखौ एदावबाय थानाङा दे नेवला बेखौ एदावनाय बुङा जाम्बि बेखौ मोजां मोननायसो होननानै बुङो जेब्लासिम आंनि मोजां मोननायखौ नों नाजावा अब्लासिम आं नोंनि खिथुखौनो गारा लाजिया नामा नेवला एसेबां प्रप'ज रेजेक्ट खालामजानानैबाबो नोङो हांगारिनि खिथु खारफानो नों सिरिथा नोंखौ गोसो थैखाय नों मेगन सादों नामा खोब मेगन सागोन नोंखौसो आं मा थिक नेवलाया आंखौबा प्रप'ज खालामाखै हांगारि अफ्रिरानिखौसो प्रप'ज खालामदों होननानै नों गोसो सिङाव मेगन सादों खोमा टेनसन खालामनाङा नोंनि थाखाय लेंग्रा खाना बबा नागिरनानै होगोन आं नोंसानो फा नोंसानो मा मेगन सानो नाङा आं हांगारिखौ मोजां मोनबाय गोसो थोबाय मा जालायदों नै आंखौ नैबे नेवलाया एदावबाय थादों मानो एदावदों नों आं एदावाखै आंनि गोसोखौसो आं हांगारिनो जासिदों हांगारिया नोंनि गोसोखौ लानो गोसो गैयाबा नों मानो जासिबाय थादों खोथायावनो दङ कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती बेनिखायनो आङो नाजाबाय थागोन नोंखौ हांगारिया मोजांखौनो मोनाबा नों ट्राइ खालामबाय थागोन नामा मालायखौ मानो बरबाद खालामनो नागिरो बे फरायफुनाय गथ'खौ फरायनो होना मानो डिस्टार्ब खालामबाय थायो नोंसोरबायदि सेंग्राफोरानो प्रप'ज खालामदाव मानसिफोरनि फरायनायखौ डिस्टार्ब खालामो स्कुलावनो जा कलेजावनो दा सिख्ला नुबानो प्रप'ज खालामनो जायोना मालाय आरामसे फरायनो होननानै नाम्बार बुरजा लानो होननानै फरायनायफोरखौबो डिस्टार्ब खालामबाय थायो नोंसोर प्रप'ज खालामै बेसेसिम फरायनाय नों फैसा खामायनो आन्था फरायदों आं थारमाने नों मेट्रिकबो पास नङा जायखिजाया आङो हिसाब खालामनो लाइजाम लिरनो बिजनेस मावनो थाखाय रोंगौ बेनि थाखाय जेबो डिग्री नांलाया नेवला नों लेखाबो फरायनाय नंबावा आरोना नोंनि थाखाय आं गासैखौबो रोंजोबो देलाय बुंलाय ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार हाउ आई वंडर व्हाट यू आर above of the world so high like a diamond in the sky आं रोंजोबो गासैबो पोएट्रिखौनो गासैबो मेथामेटिक्सखौनो खालि नोंनिल' हानि कमि दं अन्नानै आंनि गलाब बिबारखौ लादो आंनि गार्लफ्रेन्ड जादो माने एसेबां आब्रा सिब्राहाय बोराय गथ' द'नो नोंथ' आंनिख्रुइबो गेदेरसिन जागोनहाय आजिया स्कुलाव थांनाय गथ'फोरखौ प्रप'ज खालामनो आंथ' दानो हाबा खालामनो नागिराखैना आं आंनि गोसोखौसो जासिदों जेब्ला गोसोआ गोरोबलायगोन उनाव जों हाबा खालामगोन संसाराव इसेबां सिख्ला दङ नोंहा बे उन्दै गथ'खौसो नुबाय मानो होनोब्ला आं ब्लेक डायमन्डखौसो मोजां मोनो व्हाइट डायमन्डखौ आं मोजां मोना साबफागासिनो सोरबा जागोन नों मोजां मोननांगौबानो बे मोजां मोनथारनांगौ बे नङाना नोंहा मोजां मोननानै थाबाय था आंनि मोजां मोननायखौ रावबो हमथानोबो हाखाया अफ्रिरानि थौ आं नोंखौ दोनलांगोन जागोन दे बस दिनैबो माथो रेजेक्टसो जाबाय जेबो नङा सिखा बुथुवाखौ हुबाय थाबासो गोजोन जायो थिग बिदिनो आंनि मोजां मोननायखौबो आङो गोबाव खालामगोन दिनै आंनि मोजां मोननाया बुथुला जानो हागौ नाथाय उनबाय थाबा उनाव गोजोन जागोन अब्ला आङो हांगारिनि गोसोखौ मोनगोन बड़े बड़े शहरों में छोटे छोटे बात होते रहते सेनोरिटा जारंमोन मा नांगौ नोंसोरनो मोजां अभार होदों जारंमोन फुजानि नैबे संगिना एक्ट्रेस गाननाय दख'नाया दङना गैया दङ नाथाय कालारा बेलेग जागोन आंनो बेलेग कालार नाङा बे दख'नाखौनो नांथारगौ बे कालार नङाबाबो बेलेग कालारफोराबो मोजां बिनानाव नोंसोर दखानिफोरा थगायखायो मोजां नुवाबाबो नुदों होननानै बुङो बिदि नङालै बिनानावमोन दख'नाया जोंना जेरैबाबो समायनाखा होमबाबो आंनो संगिना एक्ट्रेस गाननाय दख'नासो नांगौ आंनि हेलिना गाननायनि दख'नाखौ नांगौ नै खोनासं जारौमोन एक्ट्रेसफोरा जि दख'ना गानदों बे दख'नाखौनो नोंसोर गानबाबो समायना नुगोन बिदि नङालै जारौमोन एक्ट्रेसफोरा मालाय मेकआप लायो बिराद मोजां फट'ग्राफारफोरजों साफाय जायो फट'खौ एसे एडिट खालामनानै होयो समायना नुयो आरो नोंसोरो बै एक्ट्रेसखौ मोजां नुबानो नोंसोरखौबो बे दख'ना एखे दख'नाखौ गानबानो मोजां नुगोन बे नङालै
गासैबो दखनाखौ गासैबो गस्लाखौ एक्ट्रेसफोर गाननाय नुबानो दागान एक्ट्रेसफोरालाय प्रमोशनसो खालामो नङा होमबा गावजों माया समायगोन बेखौसो गाननांगौ मालायखौ गाननायखौ मोजां नुबानो गाननांगौ बे नङा जेरै लिपस्टिक नोंसोरथ' लिपस्टिक फोनो नङा होमबा सोरबा लिपस्टिक गोसोमजों समायगोन नाथाय नोंसोरजों समायाबो जानो हागौ ना गोजाजोंसो समायगोनबो जानो हागौ बेनिखायनो एक्ट्रेसफोरखौ नुबानो एक्ट्रेसफोरनि बायदि एखे गाननो दा लुबैलै जारौमोन दखानफोराव जा दख'ना दङ बेखौ खेबसे नायदो आयनायाव गावनि मोदोमाव होनानै नायदो मोजां नुयै नुवा गावबो मिथिखागोन दा ना मा होनो जारौमोन मालाय एक्ट्रेसनि गाननाय दख'नाखौ मोजां नुबानो नोंनाबो मोजां नुयो बे नङाना नंगौथ' आरो दाखालि आब'आ फुजि एक्ट्रेसखौ मोजांथार नुनानै फुजि गाननाय बायदि दख'नाखौ बिहरबाय ओमफ्राय दा गावजों समायासै कालारा आंखौसो गाननो होबाय बेनिखायनो बुंदोंना आं मालाय एक्ट्रेसफोरा गाननाय दख'नाखौ मोजां नुबानो गाननो दा लुबै गासैनिबो मोदोमफोरा कालारफ्रा महरफ्रा एखे जाजोबाना जोंना बयनाबो बेलेग बेलेग जायो मोदोम महर मोखांफोरा नङा होमबा बेनिखायनो आयनायाव नायनानै जोंनि दखानाव फैनानै दख'नाफोरखौ मोजां नायनानै लानानै थांनांगौ मिथिबाय जारौमोन होमबालाय बेलेग कालारखौ हरबाबो जागोन होमबा मोनसे मोजां कालार दं बेखौ हरनि आं नै जारौमोन बे दख'नानि कालारा मोजां नोंजों समायसोगारगोन दे होमबालाय बेखौनो हरदो जागोन दे बिराद फुजानि भिर जाथारदों माथोलै आसोलनाव होमबालाय जों थांनोसै बा सन्थ बिराद भिर जादों माथो मानसिफ्रा नोंनाव बिराद मोजां सेल जागासिनो दं नामाब्रा गैयालै बहा सेल जानोब्रा आंखौ फैसा बिजानो गिदों नामाब्रा बियाब्रा बिया बिदि नङा ओरैनोबा बिजनेस पार्टिफोरा मोजां सलियाखै मानोलै आजिखालि मानसिफ्रा अनलाइन अर्डार खालामग्रा जाबायलै जेब्लानिफ्राय मिन्ट्रा फ्लिपकार्ट एमाजन मिश' फैदोंना जों दखानिफोरनि बुस्थुफोरखौनो बायलालै सिंनि गाननायबाबो अनलाइन अर्डार खालामो मालाय सानि गाननायबाबो अनलाइन अर्डार खालामो अनलाइन अर्डार खालामनायनिफ्राय गैला बिजनेस पार्टियानो दाथ' मालाय बिग बिलियन सोलिगासिनो जाम्बा जाम्बिफोरासो बिग बिलियननिफ्राय गस्ला बायोब्रा गायसैलै अनलाइनफोरा बोरैबाबा फ्रडसो होनो गोसो जायो आं स्केम होनो गोसो जायो बिसोरो अफार होनानै बा 6000 होगोन एमआरपि रेटखौ बेनिफ्राय 1000आव 1200आव फानसिगोन आरो अनलाइनाव आरो बिग बिलियन देसबाथ' बा गस्लानि दामखौ 10000 होफ्लासिगोन बेनिफ्राय 1000आव मोननाय खालामना होसिगोन आरो ओजाबादि पियर प्राइसआ 1000आनोखा अब्ला आसलि डिसकाउन्ट होथारनांगौबा 1000 होनानै 500सो होनांगौमोन बिसोरो गैया एमआरपि रेटखौ बेसेबांबा बुरजा लिरफ्लानानै होसिगोन बिसोरो अनलाइनाव नों आं बायग्राफ्रा बेखौनो 10000नि गस्लाखौ 1000आव मोनदों जाथारसिगोन आरो बेनिखायनो आं बिग बिलियन देस माबा देस मानसिफोरखौ जाम्बा जाम्बि बानायनाय देससो मोननानै लाखायो दा माथो बुंबावनो मालाय गासिबो अनलाइनल' अर्डार खालामसैलै जोंफोरबायदि दखानखौ नायफिनथारला दखनाफोरखौबो मालाय एक्टर एक्ट्रेसफोरनिखौल' बायग्रा जाथारबायलै जोंफोरबायदि साधारन दखाननिफ्राय दखनाफोरखौबो अर्डार खालामालै मालाय एक्टर एक्ट्रेसफोरनिफ्राय जाय मुंदांखा बिसोरनिफ्रायसो अर्डार खालामना गानो जोंफोरबायदि साधारन मानसिफोरखौ नायफिनलालै बेनोथ' बुरा रियेलिटि मानसिया फेमास दा प्रमोशन खालामनोबो जेबो प्रब्लेम गैया मानसियानो गावनो ब्रेन्ड जाखाबाय गावहानो मोनसे अडियन्स थाखासै फेन बेस थाखासै बेनिखायनो बिसोर गोरलै नङाब्रा बिसोरनो नंगौलै साधारन मानसिया साधारननो थाबाय थागोन जौगानाय मानसिया जौगालांबाय थागोनलै माथो बुंबावनो बेनिखायनो सम सम दखना दखानखौबो होला नंनानै दाउ बोरमा बेफारिसो जानोसै नामा नंबाय आं माथो बुंबावनो सन्थ नों जेराव गोसो बेयाव मावबानो जाबाय दे आच्छा बार' थाइबानि लारु आं फैनायनि जाहोनानो जाबाय बिखुनजोनि थाखाय ब्लाउस ओमफ्राय दखना जरासे हरलाय फुजानि नामा औ फुजानि बिखुनजोनो हैनो आङो बिखुनजोनो आं दिनैसिम जेबोखौनो होफेरनाय जायाखैलै दालाय माब्रैथो गोसोआव फैखो होनांगौ होननानै माने आं सिमां नुदों आरो ना बिखुनजोखौ सिमाङाव मालाय नोंसो बिखुनजोनो दखना होदोंलायनो आं होआखैनो ओमफ्राय आं हर ससेयावनो सिरि मोननानै उन्दाहा जाबाय औ आंलाय माथो बिखुनजोनो दखनाखौनो बायना होफेराखैलै दिनैसिमबो ओमफ्राय आं उन्दाहा जानानै सानबाय बिखुनजोनो एइबाराव दुर्गा फुजानि मुङाव गस्ला ब्लाउस हैनोसै होननानै दे हरदो मोजां दखना नायनानै मोजां ब्लाउस नायनानै एकदम डिजाइनार ब्लाउस डिजाइनार दखना दे बिखुनजोआ डिजाइनार ब्लाउस डिजाइनार दखना गानगोन नालाय मा मेगन सालायबाय नामा नों दखाननि मानसि बिदि बुंबा जागोन नामाब्रा जाय बुस्थुखौ नों हैगोन बेखौ गानाबा नों गाज्रि मोनगोन ना बेनिखायनो बिखुनजोफोरा गानथावथाव दखनाखौसो हैदोब्रा आं बुंबायना सन्थ डिजाइनार दखना डिजाइनार ब्लाउस बयनिख्रुइबो बेस्ट दे होमबालाय ए हुइनाबाद लान्जाय थेफाद फाद हेलौ फावालि नै आं आफादोंसो फैफादोंलै दिनै आं आफानि बडिगार्ड जादों आंबो नोंखौ गोसोखांसोदों माथो खालामनो दुर्गा फुजायाव जोंहा शिलं थांनांगौआ रेडि जानानै थाखा दे आरो थगायनायफोरखौ दानिफ्रायनो प्लानिं खालामखा मा होननानै थगायनांगौ आंथ'
नांखागोन ना बेनिखायनो दख'ना होथ'ला दे आं नोंनो गाज्रि मोना दे होमबा लाभ इउ नारजोबोदां मानि एसे इमारजेन्सिब्रा र' थांगौ आंबो नोंखौ लोगो हमखानांगौ गोनां बाथ्रा दंखायो दानो आच्छा बार' थाइबानि लारु थांगासिनो दं दे आं मा जादों नारजि बुदाङालाय मिन्थियालै मा जादोंथाय इमारजेन्सि लिंहरथारदों माथो आंखौ आच्छा बेसेबां जाखो दख'नाया गासै 10,000 जाबाय जेबो नङा हर 10,000 बाबो ला बिखुनजोखौ अनथारदों माथोलै आसोला मोजां जाबाय दे गोरोन्थि बुजिलायनाया गैथ'ला नङाबा बिखुनजो आंखौल'नो सानथारो आंखौनो साननानैनो गावासो अनजासोनो लुगैनानै दख'ना बायनानै होबाय नामाब्रा दे जियानो जादोला मोजाङानो जाबाय बिखुनजोखौबो अननांगौ दिनै एसे बिजनेसा मोजां जाबाय दे फैबाय थानाय समफोरावबा बेनिफ्राय बांसिन मोजां जायोना गाज्रिसो जायो इसोरासो मिथिसिगौ आरो आच्छा नोंनो होमबा आरोना जायनि थाखाय आंनि फिसाला बानलु बेदाङा अख्रांनिफ्राय हाथरखि सान अखाफोर लायनो ओंखारलायथारो आयै नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आंलाय माथो बुंदों दे आं नंगौ खोथाखौसो बुंदों मा मुं होनदोंमोनलाय फाख्रि मोजांथार दे नामाबो आच्छा फाख्रि आंनि फिसालाया जुदि नोंनो हाथरखि सान अखाफोर लाबोनानै होफैयो अब्ला आंनोबो खोन्थादे मानो होननानै बुङोब्ला आं सान अखाफोरखौ अख्राङावसो नुहुरबाय थायोहाय गोदना फोलाव नायहरनानै गोदायानो साजोब्बाय आंना बेनिखायनो आंनि फिसालाया जुदि नोंनि थाखाय अखाफोर हाथरखि सान लाबोनानै होफैयो अब्ला आंखौ लिंहरदे आंबो नायगोन मानो होननानै बुङोब्ला आंबो जोबोद नायनो गोसो जायो सान अखाफोरखौ गोदो आंखौबो सोरबा बुंदोंमोन आरो नोंनि थाखाय सान अखाफोर लायगोन होननानै दासिमबो लायनानै होफैजायासै बेनिखायनो मा थिक आंनि फिसालाया नोंनि थाखाय लायनो हागौ जुदि लायोना आंखौ लिंहरबानो जाबाय दे आं नायहैथारगोन सान अखाफोरखौ लायनो हानो मोनबानिबो बाथ्रा नङा बियो नाथाय आंनि फिसालाया नोंनि थाखाय सान अखाफोर लायनो ओंखारलायथारोना जेब्ला आंनि फिसालाया नोंनि थाखाय सान अखाफोर लायनो ओंखारगोन ना अब्ला नोंबो थांफादे आंनि फिसालाखौ हारसिं हगार हरनाङा मा थिक इसेबां गोजान जायगायाव थांगोन हारसिं गोमानानै थायोबा बेनिखायनो नोंबो थांफादो आरो आंनि फिसालाखौ सान अखाफोर लायनो हारसिं थिनहरनाङा दे नों गार्लफ्रेन्ड ना नोंबो थांफा नोंहालाय माखौ मिनिदों नोंनाबो टाइम फैगोन र' अब्ला आं नोंनावबो इन्टारभिउ लागोन आयै नों मा सोंबाय थादों बेफोरखौ नङा दे जों रायलायदोंसो ना फाख्रि जोंहा हिन्जावजों हिन्जाव रायलायनायखौलाय नोंहालाय मा नांजादों थांलाय कका कला लायनानै फैलाय साहाखौनो लोंखाबाय दा दसे थानानै लोंगोन बाल बोथोराबो गरम जादोंना थां लायनानै फैथां आलासिनि सिगां बिदि अख्रा दाना खिथिनो मोना थां जागोन दे इन्सटाग्रामाव साबेसे फल'वार दं नोंना बाङायल'सो दोङो बांद्राय गैया होमबाबो बेसे दङ 5,000ल' दोङो जागोन दे आं नोंखौ फल' खालामगोन नोंनि नामखौल' खोन्था फाख्रि मा लिरो फाख्रि एन्जेल फाख्रि एन्जेल दे आं नोंखौ फल' खालामगोन मा कन्टेन्ट होयो नों भिडिअ'आव थाफ्ला सोमाव मोसायो नामा थाफ्ला सोमाव माने थाफ्लि सोमावनाय मोसायो नामा होनदों आं प्रनितानि बायदि माइबो रोङा आङो दोखो सोलोंदों अब्लाबो माइबो रोङासै थारमाने नोङो थाफ्ला सोमाव मोसाथारगोन आरो उनाव ना आं हले थाफ्लि मोसानायफोरखौ नायनो बायो दे मानो होननानै बुङोब्ला आं गावबो थाफ्लि सोमावनो रोङाना न'फोराव खामानि मावगोन ना मावा बिमाजों खामानियाव हेफाजाब होफायोना होफाया ना मबाइलावल' सानसे बिजि थायो न'आव आं आइजों खामानियाव हेफाजाब होयो होमबा मबाइल नाया होमबा नोङो आंनि फिसालाया सानसेयाव बेसेबां फन खालामो नोंनोलाय लाजिनाङा दे लाजिनाङा आंबो नोंसोरनि सिख्ला बैसोखौ बारबोबाय आंनाथ' 100 बारसो जायोमोन नोंसिनालाय 10 बारा जायो 10 बार फन हरो आरो ना बिनि बारा जायोना जाया खेबसे रायलायगासेयावनो गोबां रायलायो जों आच्छा हरावबो रायलायो मालाबा नांलायनाय खोनायोदि आं नोंसोरखौ आंनि लोगोफोरजों रायलायोबा बियो रागा जायो आच्छा नोंखौ रावजोंबो दा रायलायथों होननानै अख्राङाव हाथरखि लायनो ओंखारो आरो ना मिथियो आं हौवाफोरा बिराद बुरखायो होननानै ओमफ्राय उनावहाय मा मावगोन माबाफोर थांखि दङ ना एक्ट्रेस जागोन सोरबाफोर सिनाखि दङ फिल्म लाइनाव गैया होमब्लाथ' नों फिल्माव चान्स गैया मानो होनोब्ला एक्ट्रेस जानो थाखाय बिराद समायना महर जानांगोन हयथ' फिल्माव एसे एनै कानेक्सन थानांगोन नङाबा गाव फैसा होनानै एक्ट्रेस जानांगोन नङाबा डाइरेक्टरफोरनि सिनाखि जानांगोन जेबो मोजाङै मिथिबाय नङाबा थङालि बाङालि जानांगोन थाब एक्ट्रेस जानो मानो होनोब्ला भद्र मानसिफोरा एक्ट्रेस जायाथ' बहुत खम मानसियासो भद्र थायो मिथिबाय बेयाव आं गासैखौबो बुङाखै गासैबो एक्ट्रेसानो थङालि जोब होननानै आं बुङाखै बिनि माखासे एक्ट्रेसफोरा मोजांबो थायो गाज्रिबो थायो
दा गोबां एक्ट्रेसफोरनि पासफोरानो गाज्रि गोजा जाजोबो। सोरबाबा हौवा गारनानै एक्ट्रेस जानाय, सोरबाबा हौवाना खारसनहैब्रबनाय, सोरबाबा हौवा सानै साथाम साब्रै साबा लानानै गारनाय। दा थङालि बाङालिफोरासो बांसिन थाब एक्ट्रेस मोनो। भद्र मानसिफोरा बिराद खस्थ'जोंसो एक्ट्रेस मोनो, मिथिबाय? दा नोंबा माबायदि केटेगरि एक्ट्रेस जागोनथाय बेखौसो सानबाय आं। मानो होनोब्ला नों मानसिया बुंला दे, बांद्राय सैथो बाथ्राबो बुंजाया, गाज्रि मोनो। दा मोनसे लास्ट कुइसन, आंनि फिसालाखौ मोजां मोनो ना मोना नोङो? मोजां मोनो। दैयाव बारजुम होननानै बुंबा बारजुमनो हागोन ना? माने आंनि फिसालानि थाखाय दैयाव बारजुम, अराव बारजुम होनबा हागोन ना हाया नोंलाय? आंनि फिसालाखौ सोरबा गुलि गावनो नागिरबायनो, आंनि फिसालानि जायगायाव नोङो गुलि गावजानो हागोन ना हाया? जुदि बेफोरबायदि मावनो हायाबा आंनि फिसालानि बिहामजो जानो हानाय नङा नों। मानलु बेदाङा गावसो आंनि थाखाय थैनो नायो। नोंनि थाखाय थैनो ओंखारलायथारो होमबा ना? औ। मालाबाफोर थैनो ओंखारफेरबायमोन नामा? सानसेखालि आं बिनो खोन्थायालासिनो फिल्म नायनो थांदोंमोन लोगोफोरजों। ओमफ्राय बेखौनो आंखौ सोरजोंबा गोसो थोलायदों होननानै आउट खालामदों आरो आंखौ सोबादों। हा? नोंखौ सोबालायथारदों? बिनि उनाव आं गाबबाय थानायाव ब्रेकआप खालामगोन होननानै बुंनायाव बियो थैनो होननानै रेल साइटिं फारसे थांदोंमोन। उनाव आङो आइ लाभ इउ बुंफिननायखाय थैयासै। आच्छा, नोंनि थाखाय थैनोबो ओंखारलायथारबाय होमबा? दिनैसो मिथिबाय दे। दे, जेबो नंला। खोन्थानायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। मा एक्ट्रेस जामारगोन? औ। जागोन दे, अल दा बेस्ट। आं नोंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामगोन, फेसबुकआवबो नायखुमाबाय थागोन। मिथिबाय? मा खालामो खालामा, दिनैनिफ्राय आंनि नोजोरा नोंनावबो थासिगोन। दे, मेथाइया जादो। एसेनोसै। गाज्रि मोननाङा दे आइखौ। आइया बिदिनो सोंथि सोङो। मोना। आयै, माथो आइयानो गैया? थांबाय बियो। फाख्रि, आइ नोंखौ बायदिसिना सोंथारबाय। नों गाज्रि मोनबाय नामा? नोंसा आइया जोबोद डेन्जार माथो। औ। आं थांनोसै। नों गाज्रि मोनबाय नामा बेखौल' बुंलाय। गाज्रिलाय मोनाखै, नाथाय नोंसानि आइखौ गिबाय आं। जेबो नङा दे, आं दङ ना, मानो गिनांगौ जाखो? दुर्गा फुजानि दख'ना होनो नामायनाया मा जाखो? जागोन दे, होगोन। मबा होगोन? गाबोन होगोन। दे होमबालाय। गुवाहाटीयाव थांनो नागिरदों। गुवाहाटीयावनो थाबाय थासिगोन नों? ओमफ्राय हाबाफोरनि खोथा सानदोंना सानाखै नोंलाय? गोसो थोनायफोर दङ ना गैया? मानो नांगौ नोंनोलाय? इउबा सोंदों बाल। सिख्लाफोराथ' सानसेबाबो हाबा जाखानांगोन नालाय, बेनिखायनो। दाथ' नोंना हाबा जानायनि बैसो जाबाय खोमा माथो। माला हाबा जागोन नोङो दुमफाव? आं हाबा जायालासिनो थागोन। नोंहालाय मा जाखो? आयौ बाला, मोजांखौ सोंबा गाज्रिसो सानो आइजो। दावसो देलाय। मानसिखौ बेफोरबायदि लामा सामा बिदि सोंजाया। जायखिजाया बेफोरबायदि सोंथिखौनो सोंनो नाङा दानि जुगाव। मानोबा? दानि जुगा गोदोनि बायदि नंलाहाय दावसो देलाय। गोदो संख्रि बानलुनि दामफोराबो खममोन, नाथाय दानि जुगाव संख्रि बानलुनि दामफोरा गोदोनि बायदि नंला। बेलाय मा मिथिगौ, मालायनि सा सा जाग्रायालाय, गाव थाइसेबो फैसा खामायनाङियालाय। जाय मानसिया बिमा बिफानि सा सा जायो, गावनि खामायनायनि भेलु बुजिया, बिसोर मानसियासो नंनायनि माला हाबा जागोन होननानै सोङो। हाबा जाखांनानैलाय मा मोनदों? बान्था मोनदों? आयौ बाला, हाबा जानांगौना, मिथिंगायारि नेमखा। अब्लाबो मानसिखौ बिदि नारसिननानै सोंबाय थानाङा दे। हाबा होननाय बुस्थुआ आजिखालि दिल बायदिसो जाबाय। गोसो थोलायनायफोराबो बिजनेस बायदिसो जानो हमबाय। जों जायखौ गोसो थोयो बियो जोंखौ मोजां मोना, आरो जायखौ जों मोजां मोनो जों बेखौ गोसो थोआ। बेनिफिट दङ, बेवहायसो मोजां मोननायबो दं, गोसो थोनायबो दं। नोंहा महर मोजां, नोंहा थाखा फैसा दं, होमबासो मोजां मोनलायनायाबो जाफुङो दानि जुगाव। सैथो मोजां मोनलायनाय होननायाबो गैया। थिग बिदिनो हाबानि खेत्रआवबो बेबायदिनो जाबाय। हाबानि उनाव गोदोनि बायदि मोजां मोनलायनाय रावबो गैला। मालाय हौवाफोरनि मोनसे डायलग दङ ना, न'नि दालि ओंख्रिखौलाय मानो जाबाय थानो, बाहेरायाव थांनानै बिरियानि जाहैनांगौ होननानै। हाबानि उनावबो आजिखालिनि संसारफोरा नुनायावल' मोजां नुयो, नाथाय सिं सिं खंख्लासो जाजोब्बाय। मानसिफ्रा सानो हाबा जाखांबा गासैबो थिग जागोन होननानै। थिग जाया। जों गाज्रि थासारिखौनो बोजबनानै लानांगौ जायो। आरो दानि जुगाव ओरैबायदि दामफोरा बारायजोब्बाय, जों फैसानि खोथाखौनो सानहरनोनो हाला। आरो कम्पिटिसनाबो ओरैबायदि बारायलांनो हमबाय। दानि जुगावथ' टेक्न'लजिनि जुग, इन्टारनेटनि जुग। इन्टारनेटआव नों जेसेबां दबायनो हागोन, होमबासो नों सोलिनो हागोन। दानि जुगाव फैसा थाखा खामायनाया बुंनो थाङोबा जोबोद गोरलै आरो जोबोद गोब्राबबो। गाज्रि लामाजोंलाय गोबां फैसा दङ, नाथाय गाज्रि लामाखौ जों मावजोबनो हाया। आं गावनो कनफिउज दङ, आरो आं गावनो गावनि फिउचारखौ लानानै सिकियर नङा। आं आंनि गथ'फोरखौ बोरै फोरोंगोन, बोरै मा खालामनानै जागोन, बेखौनो जुदि आङो दासिमबो कनफिउजआव दङ, आं हाबा जानानैथ' आं मोजां खालामनो हायाना।
गथ' आरो दानि जुगाव सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबायदि जाजोब्बाय गोबाङानो बुजिग्राफ्रा हाबा जानोनो गिग्रा जाबाय गोदोना जोंफोरनि फिसाफोरखौ जों बेसेबां खस्थ'यै खांदों बादों नाथाय थेवबो जोङो दानि जुगनि बायदि जोङो होजोबनो हायाखै मालायखौ मा बुंनो नोंलाय नों दासो देलाय नों गावनि फिसाजोखौ दा माबायदि गियान होनो हादों दा नांगौ बायदि होनो हादों ना नों गावनो नांगौ बायदि मोनदों बेथ' नंगौ आइयो बेखायनो जों मालायखौ मालाबाबो हाबा जादो बैसो जाबाय होननानै बुंनो नाङा बेफोरबायदि बुंनानै जों डिमटिभेट मालाबाबो खालामनो नाङा गाव गोसो जाबा हाबा जागोन सेंग्राफोरखौनो जा बा सिख्लाफोरखौनो जा जों गथ' गथायफोरखौ आलाय सिलाय जाहोनायसो जायो नुबायना गोबां बिमा बिफाफोरानो हाबा जानानै गथ'फोरनो मोजां गियान होनो हायाखै दानि जुगाव गथ'फोरखौबो नुदों बेसेबां अख्रा जादों बिमा बिफाया जेसेबां गियान होदों होमबाबो लायाखै मुगायानो बोरैबायदि जाबाय बाहेराव मा सोलिदों मा सोलियाखै सोर मा खालामदों बेखौसो सोलोंग्रा जाबाय बिमा बिफानि गियानखौ खमसो लाग्रा जाबाय आरो मोनसे खोथा गोसोआव लाखि खाथि खालानि सोरबा सेंग्राफोर सिख्लाफोर हाबा जानाय बैसोनि दङ अब्ला बिसोरनि बिमा बिफानाव थांनानै मालाबाबो बुंहैनो नाङा जे नोंनि फिसाजोखौ माला हाबा हरगोन नोंनि फिसालाया माला बिहामजो लाबोगोन होननानै हाबा जाखांनानै गासैबो थिग जाजोबा मोजाङै जाहोनो हायाबा लोंहोनो हायाबा हौवाफोरा बिराद रागा जोङो न'खराव दुम दाखाल खालामो समाजाव खामानि मावनो थांसिगोन खामानि मावनो थांनायाव बायदिसिना नांलायनाय बुलायनाय जागोन एसे गुद्दा गुद्दि जागोन न'आव फैनानै हिनजावनि सायावसो रागा हगारगोन बेफोरबायदि गोबां सिङारि जाथाय जायो जों गासैबो न'खराव थांनानै मिन्थिजोबा दानि जुगाव लेखा रोंबाय बुजिबाय जेब्लासिम गाव राइट टाइम फैया गाव हाबा जाया अब्ला रावखौबो नारसिननोनो नाङा दुमफाव नों मालाबाबो मालायनि नारसिननायाव हाबा दाजा गोसोबा जाबासो जा जागोन दे आंबो बुजिबाय मानो होनोब्ला आंबो हाबा जाखांनानै जेबोखौनो उफ्रायनो हायाखै बालनि गथ'नि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हादों ना गावनो माबा मोनसे जौगादों बेनिखायनो आं बिदि कुइसन सोंथाराहाय सोंनांगौ मोजां टाइम लानानै मानसिनि मुडखौ नायनानै नुबानो माला हाबा जागोन बिदि होननानै सोंनाङा आंखौबो जि हाबा जाजानो लुगैसोदोंमोन मानसिफ्रा हाबा जाबाय दा माथो हाबा जाखांनायनि उनाव रावबो आंखौ खबरखौनो लायाबाल मोनजादों मोनलोङाखै फैसा दं गैया सिखोमोनफोरा हाबाबा जानो खोन्थाबाय बे हाबा जाखांनायनि उनाव दा दख'ना गोदानखौनो मोनाखै आं दुर्गा फुजानि मुङाव रावबो दख'ना गांसेखौनो हराबाल दावसो देलाय नों जोंनि बुंनायाव हाबा जाबाय जेब्ला नोङो दख'ना गांसेखौ लादो दे जोंनिफ्राय होननानै बेसे आंनि हाबाया सिखाव खावजानानैसो जादों आरो जानायाबो अब्लाबो बिनि सिगां आंखौ हाबा जा होनबाय थायोमोन ना जोंहानि आइखौबो नों सासेखौ माला हरगोन होननानै बुङो बै बुंग्रा मानसिफ्रा आंखौ माथो खबरखौनो लाया बालाद्र' दा गामियाव थांनानै आइनि गामियाव थांनानै बखिहैगोन आं दिनै बालनि दानो बखिहैगोन आं आयु बखिहैमारगोन नामासो बेलाय थिगबो गैयाहाय दंफाव बेजोंलाय आरो बखिहैगोनबो आरो दावसो देलाया बुजिनोबो गोरोंथार ओमफ्राय बोरैबाबा मानसिखौनो माथो होननानै बुंबावनो आरो मानसियानो रागाबो जोंथावा मिनिथावाबो लोगोफोर नोंथांमोना बुङोना सोरबा एपिसडफोरा दाना बरिं जाग्रा जाबाय होननानै मानो जाया जानो नोंथांमोनानो गासैबो केरेक्टारखौनो हाबा जाजानो लुगैयो गासैबो केरेक्टारखौनो ग्रें ग्रें रायजो जाजानो लुगैयो जेब्ला केरेक्टारफोरा हाबा जाजोबो ग्रें ग्रें रायजो जायो अब्ला डिएनसो जायो फिल्मफोरावबो नुवाखै होमबा दा बेखौ जोङो सिरिस हिसाबै लांबाय थानांगौ नालाय जोंहा प्रब्लेमखौनो देखायबाय थानांगोन मोनसे काहानिखौ गोलाव बोलांनो जुदि रायजो जाहोबाय जेरै हमनानै ला थफिरामखौनो दा हाबा जाखांबाय हाबा जाखांनानै ग्रें ग्रें रायजो जाबाय बेना काहानियानो गैला माथो आरो दावसो देलाया बेबोथ' बिराद इन्टारेस्टारमोन जेब्ला सिख्ला समाव नोंथांमोना जोबोद मोजां मोनोमोन बयबो होननानै बुङोमोन दावसो देलायनि केरेक्टारा बिराद थङालि बाङालिथार मोजां खालामदो दा खालामनानै होबाय रावबो दावसो देलायनि आखलखौ नोंथांमोना साबायखरखौनो बावहरा एन्टारटेनमेन्ट नांगौना लोगोफोर जोंनो एन्टारटेनमेन्ट जेब्लासिम एन्टारटेनमेन्ट थाया अब्लासिम जों रावबो नायनो सुखुवा लोगोफोर जों भिडिअखौ नोंथांमोननि सेराव एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय लाबोबाय थागोन सिन्था खालामनाङा बबेबा सप्तायाव बबेबा मान्थआव नोंथांमोना एपिसडफोरखौ बरिं मोननो हागौ एसे बोरैबा मोननो हागौ नाथाय बिदि नङा जे बे एखे काहानियानो थाबाय थागोन सोलायलांबाय थागोन आरो नोंथांमोना गेजेर गेजेर मिनिबायबो थानो मोनगोन अब्ला भिडिअखौ नायदोंबा लाइक होलांदो मोनसे कमेन्ट होलांदो मोनसे आरो साबस्क्राइब खालामलांदो होमबा भिडिअखौ इन्जय खालामफिनदो नोंलाय बहाथो थांनो ओंखारदों दुमफाव गुवाहाटियाव थांनो ओंखारदोंहाय बे खामानिया गभार्नमेन्ट साख्रिखौबो मोनला माथो जेरैबो इन्टारभिउ होबाय गैया खाफालाबोथ' ना गोराना दैयाहाय बयनाबो खाफाला मोजां नंजोबा जाय मोननायासो मोनगोन जाय मोनैया मोना आरो दा बायदियाव एसे लिंक थानांगौहाय अब्लासो साख्रि मोननो नागिरो लिंक गैयाबा मोना जोंनि प्राइभेट अफिसफोरावनो बा दाना मानसिखौनो लिंक थालायबासो लानो नागिरो प्राइभेट अफिसफोरावबो बिदिनो जाजोब्बाय सिनाखि थालायबासो खामानि मोननो नागिरो नङाबा मोना औहाय बेबो नंगौ बेनि सायाव आरो गुवाहाटियाव थाग्राफोरखौ गाज्रिसो होनबावो जायफोरा न'आव थायो
गावनि डिस्ट्रिक्ट बारा बेफोर मानसियासो बांसिन गाज्रि नुयो आरो जायफ्रा एसेल' नलेज लानानै थायो बिसोरो गासैबो मानसिखौनो गाज्रि नुयो बेनिखायनो टेनसन लानाङा दुमफाव गावनि खामानिखौ मावबाय था दे होमबालाय हनै थम थम फैबाय आं थांहोलांनोसै टाउनसिम बेनिफ्राय गुवाहाटि फारसे रावना होनोसै आं दे मोजाङैनो थांदो दे बाय थाइबानि लारु एमाव बेटा आबैमोननाव दा मोनायाव थांनोसै दा नार्जि बुदाङा माबा इमारजेन्सि लिंहरथारदों आंहाबो नार्जि बुदांजों खामानि दं एसे लोगो हमहैनि आं आच्छा मा इमारजेन्सिलाय गासिबो खोथाखौ खोन्थाजायालै बेटा थां नों न'आव थांग्रोदो आं नोंजोंसो थांफागोन आबैमोनजों थोद मा सेंग्रा मानसियानो बिफाजों थाफालाबायोलै बिफाजों थाफायाबालाय सेंग्राबाबो बिफाखौ नांगौ जायोना आच्छा दे नों गारियाव थाबाय थाबानो जाबाय आं नार्जि बुदांखौ लोगो हमनानै थाबनो फैगोन दे हुइनाबाद लान्दायथों बाद बाद ओइ नार्जि बुदां मा एसे इमारजेन्सि लिंहरखोब्रा ओरैनो लिंहरबायब्रा रायलायनो थोद साला बेखौनो हाखु दाखु खारबोलायदों आंहा ओरैनोबो लिंहरजायोलै आच्छा बेफोरखौ बाद हो नोंनाव मोनसे खोथा सोंनि आं नोंहा बिखुनजोजों माबायदि सोमोन्दोलै बिखुनजोजोंलाय माबायदि सोमोन्दो थानांगौ बिखुनजो बायदिब्रा माने आंना एसे जुदा जाबायना काहानिया सिमां माने बिखुनजोखौ नुग्रा जाबायलै माबा मैयानिफ्राय बिखुनजोखौनो गोसोखांबाय थाग्रा जाथारदोंलै मोजांनि बाथ्राब्रा होद नों बुजियाखैलै आं माबोरै बुजायना खोन्थानो बिखुनजोखौ माबोरै गोसोखांदों होननानै बुङोब्ला माने आं बुंनो रोंलालै नों बुजिदोब्रा आं बोरैबा मोनथारबायलै बिखुनजो गोसोखांबाय थानायखौ आं गावनो जारलासो मोनथारबाय बेनिखायनो डाक्टरनावसो थांसै नामा डाक्टरनाव थांबाबो लाजिलायलाङोना डक्टरखौबो गावनि प्रब्लेमखौनो डक्टरनो खोन्थानो लाजिबाय बेबो नंगौ आंखौ दाखु सानबालाय बिराद गिदिर दाखु सानबा आंखौ बिखुनजोखौनो गोसोखांबाय थायो होननानै दा बिखुनजोखौसो मोनलायबाय नोंहा गोसोखांबाय थानो ओलै नार्जि भाइ मा जाबावगोनथाय जानला मानला मानसिफोरनो खोन्थाबा आंहा लाजि फोनांजागोन ना मिनिजागोन बेनिखायनो नोंखौ लिंहरदोंमोन आं बे खोथाखौनो रायलायनो आरोना आं मैयानिफ्राय बारा जाथारदों सिमाङावबो बिखुनजोजोंसो रमान्टिक खालामलायनाय नुबायब्रा होद साला बांद्राय सानब्रैलै नोङो बे नोंनि साननायानो नोंखौ बायदिसिना खालामसिगोन दा बिखुनजोखौ सानो नामाब्रा बिखुनजो आंखौ सैथारानो नांलायबाय थायो जों बिखुनजोखौ लोगो मोनबा आरो बिखुनजोआ मालाय सन्थलाखौसो बिराद अनो दाउ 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 नाथाय आंहा लाजि गैथारि बिजामादैया बिखुनजोखौसो गोसोखांबाय थाबायब्रा बेफोरबायदि प्रब्लेमाथ' बिराद गाज्रियानो माब्लानिफ्राय बिखुनजोखौ गोसोखांबाय थानाय नोंलाय मैयानिफ्राय बारा जादोंलै मैयाबो सिमाङाव नुबायब्रा सिमाङावबो बा राजकुमारलायलै जोङो ओमफ्राय हांग्रि मोनजिया बा दाखु आरो भिलेन गस्ला गोसोम सोम गोलाव जामा गाननानै गं गोलाव लानानै ओंखारलायोब्रा आंनि सिमाङाव हांग्रि मोनजिया रायखसि मिनिफैनानै सिगिलायबावोब्रा हांग्रि मोनजिया जोंखौ आच्छा बेनिखायनोथ' आङो नोंखौ लोगो हमफैथारबायलै दाबो नै बिखुनजोनो दख'ना बायनानै लाबावबायसै आं बादो बिखुनजोनो दख'ना सखना हैनाया डक्टरनाव थांदो नों माबार नङाबा नोंनिनो लासिंसिं जागोन औलै इलेक्सनाबो खाथिनिफ्राय खाथि सफैहां जागासिनो बेनि सायाव बिखुनजो गोसो थोग्रा होननानै आंखौ बदाबुजि खालामबा जानाय नङाना दाबो बिखुनजोखौल' गोसोखांबाय दंब्रा खर' सिङाव आंना ओमफ्राय गोसोआ नोंजों रायलायगासिनो थोद माबायदि मानसिलै गोदाव सोराव थांदो डक्टरनाव आच्छा दे बेखौनो खालामसै थौदो डाक्टरनाव आं थाङालै नों थां आच्छा बार थाइबानि लारु एमाव बेटाया गारियाव नेगासिनो आंखौ आं थांनोसै आंनि प्रब्लेमनि थाखाय लिंहरबाय उल्था गावासो प्रब्लेम खोन्थानानै आंखौ हारसिं खालामना गालांबाय बे हाफाङानोथ' मा खालामनो सानमारखो आंखौ आं दा मा खालामबावनांगौ जाखो आं दा मा गोसोजों हाफांनि खाथियाव थाहैगोन हाफांनि महरखौ नुबानो आं थफिरामजों रायलायनायखौसो गोसोखांफ्लांबाय थागोन थाङालै आं दिनै न'आव आबैया गैया दिनै आबैया फुजा हैनो बेलेग जायगायावसो थांदों माला फैगोननो दा मंगलबार आइयो दालाय मा जाबावनांगौ जाखो दालाय हायना मुलिखौ मा खालामबावनांगौ जाखो आयै सेस दानाबा नायगिरि लोगो नोंथांमोन मा जाबावनांगौ जाखो